बिथांमोननिसिम सिगांनो खुलुमनाय जासिबाय। खाग्राबारि डक्टर दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफादा जोङो 1993 बा 1993 मायथाइनिफ्रायनो जोङो जाय बिर जोहोलाव बिथांमोना बडलेण्ड सोमावसारनायनि मुङाव आलादा रायजो न'खर सोरजिनो थांनानै गावबा गावनि आगोमा जिउखौ बावबाय। जों बिथांमोननि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो बा जोंनि खाग्राबारि ओनसोलनि सा 12 बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोलुर गेलेनाय बादायलायनाय जों बेखौ होबोगासिनो दङ आरो बेयो देग्लाय खाग्राबारि एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव बियो देग्लाय 29 बोसोराव आगान होबाय आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो फैगौ बा नैबे 2 सेप्तेम्बर दाननिनो 10 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम जोङो बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ जोङो होनो थाखाय जोङो दिनै थियारि जाबाय आरो जोंनि गासै जे खामानि बे खामानियाबो जोंहा 80% जोंहा आवगायबाय। दा बे समाव आङो बे गेलेनाय बादायलायनायखौ नायफैनो थाखाय आङो खावलायनो सानदों जोंनि गासै गेलेनाय मोजां मोनग्रा मानगोनां रायजो नोंथांमोनखौ आङो खावलायगोन जोंनि खाग्राबारि डक्टर दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायावनो खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहाराव दङ आरो बे बादायलायनायाव जोङो गासै आसामनि मुंदांखा जानाय गेलेग्रा हानजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। जोङो गुवाहाटीनिफ्राय जोङो मोननै हानजा गुवाहाटी टाउन क्लाब आरो सानराइज FC जों बिथांमोनखौ हांख्रायदों। नलबारिनिफ्राय जोङो आरियान FC होननाय मोनसे हानजाखौ जों हांख्रायदों आरो बयजोंबो सिनायजानाय आरो मुंदांखा जाबोनाय जोङो बडलेण्ड चिरांदुवार FC जों बेखौ हांख्रायदों आरो जोंनि गरेस्वर टाउन क्लाब आरो डिमाकुसि अर्गें क्लाब आरो जोंनि खाग्राबारि ओनसोलनि मोननै गेलेग्रा हानजा इउनाइटेड सिफुं FC आरो खाग्राबारि टाउन क्लाब गासै जोङो मोनबा हानजाखौ जोङो दिनैनि समाव जोङो हांख्रायदों आरो बिथांमोना जोंनि नैबे सा 12 मुंख्लं जि जोलुर बादायलायनाय बेवहाय बिथांमोना बाहागो लागोन। आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो रायजो बा गेलेनाय अनसायगिरि नोंथांमोनखौ जोंनि नैबे जि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायाव लैहोर फैनानै जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बेखौ नायफैनानै मेहेरगोनां खालामफैयो। मानो होनब्ला जाय बिर जोहोलाव बिथांमोना गावबा गावनि आगोमा जिउखौ बावबाय जों बिथांमोननि मुंखौ अरायसम गोजोर लाखिनो थाखाय बिथांमोननि मुंखौ जोङो अरायसम जोङो गोथाङै लाखिनो थाखायनो नैबे जोङो सा 12 बडलेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफि जों बेखौ दिनै 29 बोसोरसिम जोङो लाबोबाय आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो आगोलफोराव जिबायदि अनसायदों खुनु मोनसे राजखान्थि जोङो मोनसेखौ लायाबालानो खुनु मोनसे जोङो गुबुन एना एनि साननायखौ लायाबालानो जोङो नैबे जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय जों बेखौ 29 बोसोरसिम होबोदों आरो जों बेखौ फैबाय थानाय समाव जोङो होलांबाय थागोन आरो दिनैनि समाव आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो खाग्राबारि ओनसोलजों लोगोसे जोंनि गासै बर' हारिखौनो नैबे जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन आं बेखौ मिजिंथिबाय। खोथाखौ आङो बुंखानो सानबाय जे जोङो सा 12 बडलेण्ड मुंख्लं गोसोखां जि ट्रफि जि जोलुर बादायलायनाय जों बेखौ आगोलफोरावबो जोङो टिकेट सिस्टेम खालामनाय जादों आरो देग्लायबो जोङो अपेनिं जि बादायलायनाय जागायनाय जि बादायलायनाय जों बे खालि जोङो टिकेटखौ जों खालामनाय जानाय नङा। जोङो नेक्स्ट गेमनिफ्राय जोङो टिकेटखौ जोङो लानाय जागोन आरो जोंनि जि गिबि बादायलायनाय बियो खाग्राबारि सिफुं FC इउनाइटेड सिफुं FC आरो आरियान FC नलबारि बिथांमोननि गेजेराव जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बा जागायनाय बियो जागोन आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होगोन सिगांग्रो जोंनि BTRनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि EM मानगोनां दावबायसा बर' बिथाङा बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होगोन आरो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलेस दैमारि जों बिथांखौ सा 12 बडलेण्ड मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि हिसाबै जोङो बिथांखौ हांख्रायदों आरो बेवहाय जोंनि सा 12 बडलेण्ड मुंख्लंजों लोगोसे जोंनाव BLTनि माखासे मुंख्लं NDBनि माखासे मुंख्लं दङ बिथांमोननि बिगोमा बिथांमोनाबो बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनखौबो जोङो माननि आलासि महरै जोङो हांख्रायदों आरो माखासे गुबुन जोंनि माहारियारि आफाद जों बिथांमोनखौबो नैबे जि गेलेनाय बादायलायनाय जि जागायनाय बेवहाय जोङो हांख्रायदों आसा खालामदों बिथांमोनाबो जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बेयाव बाहागो लाफैनानै जोंनि जि हाबाफारि बेखौ मेहेरगोनां खालामफैगोन।
सिङाव थानाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफाद जथायै जि खाग्राबारि दखरानि सिङाव थानाय जि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि गोसोखांथियाव खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफाद जथायै सा जिनै बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जि जोलुर बादायलाय होनाय बियो फैगौ सेप्तेम्बर दाननि 10 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम जागोन आरो बेयाव जोङो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफाद हिसाबै जोङो जि खुंनो थाखाय थाग थियारि खालामबाय आरो जोङो सेथि गेम हिसाबै जोङो गेलेहोनो सानदों जि खाग्राबारि सिफुं FC आरो आरियान नलबारि बिथांमोन मोननै हानजाखौ गेलेहोनो थाखाय थि खालामनाय जादों आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवगोन जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनिनो PM मानगोनां मुस्रि दावबायसा बर' बिफा आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बावजेनगिरि महरै दङ जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनिनो आफादगिरि मानगोनां मुस्रि करनेलियास दैमारि बिथाङा आरो जोङो बे सेथि सानखालिनो जोङो बिदिनो जि फुटबल बादायलायनायजों लोगोसे आरो माखासे हारिमु बायदिसिना जों दिन्थिफुंनो थाखाय थि खालामनाय जादों आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे गेलेनाय बादायलायनायाव फैनानै जाहाथे लोब लोब बाहागो लाफैगोन आरो जोंनि जि खुंथाय आफादजों लोगोसे जोंनि जाय आफादफोरा जों बानजायदों बिथांमोनखौ जाहाथे मददथि होफैगोन बेखौ जों आसा खालामदों आरो जोंनि जिखिनि ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोना जाहाथे जोंखौ मददथि होगोन बे गेलेनाय बादायलायनायाव जों बयनिसिमबो आसा खालामदों आरो जोंखौ जि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेलेमु आफाद हिसाबै जोङो थांनाय समफोराव जोङो जाय बिथांमोन मुंख्लंफोरनि जि गेलेनाय बादायलायहोनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जि बादायलायहोनाय बेयो देग्लाय फैयै 29 बोसोर आगान होबाय आरो बेजोंनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो बै गेलेनाय बादायलायनायखौ अरायसम लांगोन होननानै जों आसा खालामो।